Good morning लोगोफोर फुंनि नोंथांमोन बयखौबो जोंनि बर' ब्लग चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायहरलायबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै जोबजासे नायलांदो आरो लोगोसे नायनायजों लोगोसे लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै हो लोगोफोर अन्नानै दिनै आं नोंथांमोनजों फुंनि एसे ब्लग लानानै शेयार खालामनो सानबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्लाथ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर एसे नङा लाल साहा फुदुंबाय नै लोगोफोर फुंनि लाल साहा ओंखाम संसै नै फुंनि ओंखाम संसै लोगोफोर नै लोगोफोर जोंहा साहा लोंसै खोनाखायो ना मा मेथाइलाय पेटला पतंजलि थाइबा दामनि ना पेकेटआव 10 थाखा दिंखिया फाजायावनोसै नै लोगोफोरा फुंनि हाहैखांबायानो आं नै लाबाय थायो पेटलाया माबा साबस्क्राइबबो बानायनोसैना लाइकबो बानायनोसैना दाखालिनो दसथा बाबा नै दाखालि क'क्राझाराव फैसिनना बायना गाननो 50 थाखानि 50 गैया 300 दिन सान्दुं दुंदों मैया सानसे जाय नायदो बिथांमोना लाइक आरो साबस्क्राइब बानायना हो बेलफ्रामखौ थिखोना भिडिअ नायनायजों लोगोसे लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना हो लोगोफोर जाय गोदान थप नङानो केबाना नांगौ नामा नायनोबा नोंना खारायबाय थायो एजासो सानसे टाइम आरो माबा खोमसि खोमायाव हाया जानानै दिंखियाखौ साना आं बावदोंसो दिंखिया खानायखौ ब्लक लानो बेफोरनो हाबा नांगौ बिदिनोसै ya mambar sa iman busro da bilai ko petlean biasa ini malah terhanas ini salah itu mah kesalahan kamu malah hati sama orang itu pangkal nama. Nih, lagi di siapa aja mana? Iya, ini taprawai terpasang nggak? Ini memang. Oh, ya, apa saja ya nih? Sama lah, foto kamu ya. Masuk umana hagra lagi, betul ya?
Bisa ngalian kali. Nih, bisa nih Catlan dia. Dinkya ভালো দাও menang nih jadi bisa. Ada di budaya dong, ngomong aku. Dinkya berani solo. Bisa bisa. Jelek dong. Kini haraba zagu namu. Bener. Ini siapa gak salah itu mah. Banding atau banding malah. Anda kalau lagi setelah lagi. Oi, sana ini flag nan sama le. Sana. Belar lano. Flag, oh sana. Sana yang surat sana biasa. Ini kan lain nama sana. Asum. Mana apa? Mana? Mau bisa ya? Eman besar deh, bisa diladen. Nah, bisa kok. Lagi bisa tapi sekarang. Tahu deh nak mana? Ada tahu dia. Bazar. Bazar deh kan tahu. Sudah terbaik. Saya angkat saya dulu. Saya ngasih. Yang beri itu. Di sini lagi lah. Yang kayak baru sampai yang beri. Ambil nih, aku sih nih. Kayak sih semua. Gambaran juga. Saya macam ini. Suara ada nih, yuk kita jangan saya nih ya. Si lagi belai nih ngagak gar belai gitu sama dana. Hai gam. Alu kan sini lagi tuh ada nih. Good hal. Coba nanti kau toko. Ih mama Mulai mulai berapa kita ini lagi sih? keluar mana hama mana coba mah. Nah, kasih mana mas sona. Pilih bos sana hazu. Sona mana? Kita ini dah sona sih. Kita kasih lah kai. Masuk nada jangan itu dia pernah tahu. Bà nâng cái thau rằng là bóng cái bà này cái dia bà này Kita lihat itu dah lah. Ini dah macam sona dah. cái đồng không thấy nó học ê mà anh du học thì nữa bà Di đấy sini di sini kita itu sudah. anh sợ lấy nó về đi lấy Itu sudah saya. mà đâu mà nó đang lấy nữa cần nó này lấy thẳng thằng này này mà Ini sudah saya. Iya. học nó Adik. cek gila jelas ada gitu Ini sudah saya. setelah nyawa dalam selamanya Oh, mana ngatur ang 500 naman kan lebih. nung koro gitu sih nggak bisa deh atas deh abang baik Ila, Bisa, bisa. Tidak. ini mau lagi ini
नोंसोरलाय गांसो होफैग्रोहांदोंना आदार मेरला गांसो होफैग्रोहांदोंना आदार जानाय गांसो दायो थास'बो होखागोन ना गैया गैया नै लोगोफोर दिंखियाखौ सायखांबाय नै एवनोसै आरो एबार सुनानै फुंनि होलायबाय नोंसोरनो बोथिसे मानसियानो मोनजाथ'वाखै मा होआइलाय बा आंसो रुबाय थायो थास' माबायाव साया औवा सायाखै खोमसि नुदों औवा सायाखै खोमसि नुदों नै लोगोफोर जोंहा पेटलाया अमा आदार होदो मानै जोंना अमाया नै इसोरलाय माला देरगोन मागो जानुवारि पेटलि पेटला नै बिलाइबाय इयाना माबाया आदारा खंख्ला जाबानो अरलायलायगोन आरो इसोरो आदार मोनजायाखैबा गावसोर गांसो जाबाय थाना दिंखियायाव हैनोसै नै लोगोफोर दिंखियाखौ आङो सुनानै लाबाय आरो एबार एवनोसै आरो एवनोसै आरो एबार नै माबायदि जाखो नायनोसै र' लोगोफोर मोनखोना माखोबा मोनबाय खोमा मोनबायानो खामफिनलायजोब्बायसो खामदोंखाय मोनबाय लोगोफोर नै आंना दिंखियाफोर जाया एजोंनो जासाबसै आरो फुंनि दिनै नोंनाव दाननो हायो मोनबायानो आरो लोगोफोर मोनबायानो आंहा दा दिंखिया भाजा एवनाया आलु दरनै होदो नै लांनाया नोङो मा सानदों नोंसोरलाय उनाव